Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा कास्ट सार्टिफिकेट एबा नोंथांनि ट्राइबेल सार्टिफिकेट बोरै दिहुननांगौ आरो बोरै मोननो हायो स' बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोग्रोबाय स' बेनिफ्राय साथै दायो गोबां बिजि जादों स' बेखायनो फाइनाल एप्लाइ प्रसेसआव थांनो हायाखै दा मानोना जों फार्स्टआव फाइनाल खालामनोब्ला जों मा खालामनांगोन गिबियावनो जों रेजिस्टार खालामनांगोन बेनो जाबाय वेबसाइटआ दंखायो अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना फैबानो जाबाय स' बेनिफ्राय डिजिटेलाइज खालामनांसिगौ सिगांनि अफलाइना सोलिगोन ना सोलिला नेक्स्ट ADRE आसाम पुलिसाव स' बेनि सायाव नोंथांमोन इनफरमेसन लाबोग्रोबाय दा seva setu.assam.gov.in बेयाव सोलिगासिनो दङ कास्ट सार्टिफिकेट एबा ट्राइबेल सार्टिफिकेट नोंथांमोनाहाय डिजिटेलाइज खालामनांसिगौ स' बेनि सायाव आपडेट लाबोदों दा बेखायनो नोंथांमोना फार्स्टआव मा खालामनांगोन नोंथांमोना सिटिजेन सार्भिसेसआव बेयाव खनसे क्लिक खालामनांगोन अके स' बेयाव खनसे क्लिक खालामबासो नोंथांमोना आइडि मोनगोन आरो आइडि मोनबासो लगइन खालामनानै नोंथांमोना फाइनाल एप्लाइ प्रसेसआव थांनो हागोन आरो नोंथांमोना नेक्स्टआव ADREआव जेब्ला अनलाइनखौ बियो अब्ला नोंथांमोना होनो हानाय जायोब्ला मोजां जागोन जुदि माबाफोर जाहोनाव जुदि अनलाइनखौ बियोब्ला जुदि अनलाइन खालामाबा स' प्रब्लेमाव थानो हागौ स' बेखायनो नोंथांमोना खालामना लायोबा मोजां जागोन नाथाय दायो सिगांनि अफलाइना सोलिगासिनो दङ बेजोंनो सोलिगोन मानोना दायो साइडआ गोबां बिजि अल आसाम खालामनो हाखायाखै स' बेखायनो टाइम दङ नोंथांमोना लासैनो खालामना लाबाय था एबा दानो खालामना ला 30 डेज गाहाम लायो सफैनो नोंथांमोनाहाय अनलाइननिफ्राय मोननो थ' बेखायनो आं बेयाव डिटेल्सखौ होग्रोबाय जे कास्ट सार्टिफिकेट बानायनोबा मा खालामग्रोनांगौ स' लोगोफोर गोबाव खालामा नोंथांमोना बे अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ नेक्स्ट भिडिअ मोनगोन नाथाय दायो जों बोरै रेजिस्टार खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप होगोन बे भिडिअ जाबाय मबाइलाव खालामनाय स' नोंथांमोना मबाइलावनो खालामनानै लानो हायो स' बिदिब्ला रेजिस्टार खालामबा सिटिजेन सार्भिसेसआव नोंथांमोना जेरावहाय बेयाव नुदों देन बेयाव क्लिक खालामदो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोबां सार्भिसेस नोंथांमोना बे सेवा सेतुनि पर्टेलनि गेजेरजों अनलाइन खालामनो हायो स' बिनि गेजेराव कास्ट सार्टिफिकेटआबो मोनसे दङ स' बेखायनो नोंथांमोना गायाव फैबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय ट्रेक स्टेटास मोनदों जेब्ला नोंथांमोना आइडि मोनो एप्लाइ खालामखाङो अब्ला बेयाव नायनो हागोन जे नोंनि कास्ट सार्टिफिकेटआ बबेसिम मोनखो बबेसिम जाखो बेखौहाय नायबाय थानो हायो ट्रेक खालामनानै अके जाबायना जायाखै स' बेनिफ्राय नोंथांमोना अल आउट थुबानो जाबाय फिन कनसेप्टआव बेयाव थुनाय लोगो लोगो एन्ड बेनिफ्राय एसे स्क्रल डाउन खालाम गाहायाव स' गाहायाव फैनाय लोगो लोगो बेवहाय गोबां सार्भिसेस दङ नाथाय जों गोबां नागिरनांगोन बेखायनो मोनसे राहा दङ स' नोंथांमोना बेसेबां नागिरनो दरखार गैया बेयाव जाबाय डाइरेक्ट सार्चआव कास्ट सार्टिफिकेट लिरबानो डाइरेक्ट नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन स' बेयाव आं एन्टार खालामबाय नै देन बेयाव लिरनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय मोनसिगोन बेनो जाबाय एसुरेन्स अफ कास्ट सार्टिफिकेट मोनबाय ट्राइबेल एफेयार्स मोनदों देन बेयाव प्रसिडआव खनसे क्लिक खालाम अके स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया बेवहाय गोबां रोखोमनि माखासे क्राइटेरिया डिटेल्स होनाय दङ स' बेखौ नोंथांमोना नायनांगोन दा जेरैहाय फार्स्टआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय आइडि खालामनानैसो नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइ खालामनांगौ होननानै बेयाव लिरनाय दङ स' बेखायनो मबाइल नाम्बार एक्टिभ थानांगोन आरो मेल आइडियाबो एक्टिभ थानांगोन मानोना नोंनाव OTP थाङो स' बेनिफ्राय बेयाव मा नांगोन डकुमेन्ट्सआ रिकुवारमेन्ट्सआव नायदोंनाय फार्स्टआव नोंनि फट' अके नोंनि फट' नांथारगोन स' बेनिफ्राय सेकेन्डआव नोंनि बार्थडे प्रुफ नांगोन बैसोनि बेनो जाबाय नोंथांमोना आधार कार्ड भटार कार्ड बा नोंथांनि बार्थ सार्टिफिकेट बा मेट्रिकनि एडमिट कार्डआबो जागोन अके एनि वान मोनसे थाबानो जागोन गोजौ होनायनिफ्राय नाम्बार 3आव नोंनि रेसिडेन्स प्रुफ नांगोन जेरै नोंथांमोननि PRC डोमिसाइल बेनिफ्राय आधार कार्ड नोंथांमोननि भटार कार्ड लेन्ड डकुमेन्ट्स दङबा जागोन इलेक्ट्रिसिटि बिलबाबो जागोन रेशन कार्डबाबो जागोन जायखिजाया मोनसे थाबानो जागोन देन बेनिफ्राय जोंहा फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय नाम्बार 4आव कास्ट सार्टिफिकेट थाथारनांगोन फादारनि एबा नोंस्रा फादारनि थानांगोन जुदि गैयाब्ला मा अपसन दङ नाम्बार 5आव दङ स' नोंथांमोनाहाय जेब्ला खालामगोन अब्ला जुदि बिफाना गैयाब्ला स' नोंथांमोना मोनसे रेकमेन्डेसन लाबोनो हागोन जेराव अथराइज दङ एबा होनो हानाय हमना ला बिथाङा ST मार्क होननानै होनो हानाय मोनसे कमिउनिटि अर्गानाइजेसन एबा स' मोनसे नोंथांमोना बेखौहाय खबर लानो हागोन DC अफिसाव थांनानै जाहाथे नटारि खालामनो हायो एबा स' गावबुराफ्राबो हागोन बायदि स' बेखायनो खनसे नोंथांमोना फरवार्डिं सिस्टेमाव जाहाथे बेखौ लायो जे बिथाङा ST पिमार होननानै हरनो हानाय मोनसे प्रुफ हिसाबै एन्ड बेनिफ्राय जुदि नोंथाङा दंखायोब्ला स' नोंथांनि खालामगोनब्लाबो स' बेखौनो नांगोन जे नोंथाङा नोंथांनि सिगांनि थाबाबो जागोन एन्ड एनि आदार डकुमेन्ट्सआव जाहैबाय भटार आइडियानो जागोन नोंथांमोननि एक्जिस्टिं कास्ट सार्टिफिकेट एबा थाबाय थानाय स' बेखौ होबाबो जागोन बाथ्राया जाबाय नोंथांमोनाहाय माखासे आरोबाव आपडेट खालामनांगौ जेरै मोनसे आपल'ड स्केन कपि अफ दा एप्लिकेसन फर्म मोनसे दङ बेखौबो आपल'ड खालामनांगोन थ' बेनि थाखायनो नोंथांमोना A to Z भिडिअ लाबोगोन दायो मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौसो नोंथांमोननि क्लियार खालामग्रोबाय जे जाहाथे बयबो नोंथांमोना रेडि जायो स' बेनिफ्राय ओरैबायदि नोंथांमोना बेवहाय माखासे वर्किं डेजखौ मोनदों 30 डेज अके 30 डेजनि गेजेराव नोंनाव मोनफैगोन एबा अनलाइना जागोन स' बेखायनो डाउनलड खालामनानैबो मेलावबो नोंथांमोना मोननो हागोन एन्ड माखासे सार्भिसेस दङ बे माखासे चार्ज दङ बे जाबाय नोंथांमोना गासै टटेल 85 पेमेन्ट खालामनांगौनो जेरैहाय सार्भिस चार्ज दङ बेनिफ्राय प्रिन्टिं चार्ज बेबायदि दङ आरो स' बेनिफ्राय जायफ्रा कास्ट सार्टिफिकेटआ दंबाय थाखायो अब्लाबो नोंथांमोना अनलाइन खालामनांगौ बे थाखानायखौनो आपल'ड खालामनांगोन अब्लानो नोंथांमोना डिजिटेलाइज जागोन अके
So बेनिफ्राय जोंहा रेजिस्टार खालामबा सिटिजनावनो होदो एन्ड बेनिफ्राय डाइरेक्ट नोंथांमोना लगिन एबा रेजिस्टाराव खनसे क्लिक खालामना होदो अके एन्ड बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ लोडिं जागोन दा मानोना गोबां अल आसामनि खालामगासिनो दङ बेखायनो साइडआ जोबोर बिजि बेखायनो फाइनाल स्टेपआव थांनो हानाय नङा दायो जास्ट नोंथांमोना माखासे डेम' होग्रोगोन एन्ड नेक्स्ट लेभेलाव जेब्ला साइडआ मोजां जायो अब्ला A to Z मबाइलाव माब्रै एप्लाइ खालामनानै कास्ट सार्टिफिकेट मोननो हायो स' बेनि सायाव आपडेट लाबोगोन दा साइडआ गोबां बिजि नोंथांमोना दसे टाइम होनांगोन एन्ड रोंनाय लोगो लोगो गासैबो फेमिलिनिखौ एबा नोंथांमोनाहाय गाव गावबो स' नोंथांमोना अनलाइन एबा डिजिटेलाइज खालामनानै लानो हागोन जेरै एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव दानिया अफलाइना जाला अनलाइना जाथारनांगोन स' बिनिफ्राय बेबायदि फैबाय एन्ड जोंहा फार्स्टआव जोंहा आइडि गैया नालाय जुदि आइडि दंबा नोंथांमोना इउजार नेम पासवर्ड होनानै आइडिखौ होनानै स' नोंथांमोना लगिन खालामनो हागौमोन नाथाय जों गोदान बा निउ इउजाराव बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होदो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि फिन खनसेबाव रिडाइरेक्ट जागोन अपेन जागोन जेब्ला अपेन जायोबा नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ होनांगौ आरो जेब्ला आइडि मोनो अब्लासो लगिन खालामनांगोन दा फार्स्टआव नोंनि मबाइल नाम्बार एक्टिभ मबाइल नाम्बारखौ बेयाव होनानै नोंथांमोना जेनेरेट OTP होनांगोन अब्ला स' नोंनाव माखासे OTP थांगोन स' नोंथांमोना मोनब्रै एबा मोनबा थ' OTP थांगोन एन्ड बेनिफ्राय बे OTPखौहाय भेरिफाइ खालामनांगोन स' OTPखौ होनानै भेरिफाइ खालामनांगोन अब्लानो भेरिफाइड जागोन एन्ड बेनिफ्राय गिभेन नेमावहाय नोंनि फुल नेमखौ होबानो जाबाय सार्टिफिकेटआव जि नाम दङ बेखौहाय नोंनि नामखौहाय बेयाव नोंथांमोना एन्टार खालामनांगोन स' बेनिफ्राय इउजार नेमखौ नोङो गोसोबादि खालामना ला नोंनि नाम होनानै 1 2 3 होनो हागोन जिखुनु जाया नोंथाङा गोसोआव थानाय बायदि होनानै लाबानो जाबाय एन्ड पासवर्ड नोंथांमोना क्रिएट खालामना लानांगोन स्ट्रं पासवर्ड नोंथांमोना होनांगोन मानोना स' बेजोंनो लगिन खालामबाय थानानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो स' बेखायनो पासवर्डखौ नोंनि नाम होनानै 1 2 3 हेशटेगबो नोंथांमोनाहाय होनो हागोन जास्ट एग्जाम्पल जे बियो एन्ड बेनिफ्राय कनफार्म खालामनांगोन बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो मेल फिमेल होदो बार्थडेखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामदो दा फार्स्टआव डे दङ सेकेन्डआव मान्थ दङ बेनिफ्राय इयारखौ बाव होनानै स' नोंथांमोना पार्सनेल मेसेजखौ गोसोबादि लिरबानो जाबाय जेब्ला लगिन खालामगोन अब्ला बे पार्सनेल मेसेजआ नोंनावहाय श' जाबाय थागोन बेखायनो हेल' एबा नोंथांमोनाहाय नोंनि नाम होना लानो हागोन एन्ड बेनिफ्राय एक्सेप्ट खालामनानै साइन आप खालामबानो स' नोंथांमोना आइडि मोनगोन आरो आइडि मोनोबा स' नोंथांमोना लगिन खालामनानै अनलाइन एप्लाइ साक्सेसफुलि नोंथांमोना खालामनो हायोब्ला कास्ट सार्टिफिकेटआ डिजिटेलाइज जागोन आरो नोंथांमोनाहाय आपकामिं जबावहाय बा नांगौ खामानियाव स' नोंथांमोना इउज खालामनो हागोन स' दायो साइडआ गोबां बिजि बेनिफ्राय बेयाव साइन आप खालामनो हायाखै दा गोबां सम लागासिनो दङ स' नेक्स्ट लेभेलाव जेब्ला साइडआ मोजाङै जायो अब्ला स' नोंथांमोना A to Z मबाइलाव माब्रै अनलाइन खालामनांगौ कास्ट सार्टिफिकेट माब्रै डिजिटेलाइज खालामनांगौ बेनि सायाव भिडिअ फैगोन दा जेरै एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ अनलाइन जाजोब्बाय आरो सिगांनि अफलाइना सोलिलिया स' नोंथांमोना इलिजिबल जानाय नङा नेक्स्ट लेभेल साख्रि ओंखारोबा आसाम स्टेटआव स' बेखायनो मोनसे रिकुवेस्ट खालामदों जाय नोंथांमोना ADRE नेक्स्ट लेभेलाव 22,000 अक्ट'बर 7नि सिगां नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला स' नोंथांमोना ADREनि थाखाय आसाम पुलिसनि थाखाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ जाहाथे रेडि खालामखायो आरो जेब्ला डकुमेन्टस भेरिफिकेसन जायो अब्ला नोंथांमोना A to Z जाहाथे श' खालामनो हायो स' अब्लासो एक्सेप्ट जागोन जुदि नोंथांमोना एग्जाम पास जानानै डकुमेन्ट्सआव थालाङोबा जोबोर नोंथांमोना उसुबिदा जागोन स' बेखायनो जाहाथे दानिफ्रायनो नोंथांमोनाहाय रेडि खालामखायो दा बेनोमोन कास्ट सार्टिफिकेट एप्लाइ खालामनाय दा बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै रेजिस्टार खालामना लाग्रोनो हायो आरो रेजिस्टार जानाय लोगो लोगो आइडि मोननाय लोगो लोगो स' लगिन खालामनानै नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनो हायो